खुलुमबाय रायजोफोर, आं सिमान दिनै सानै लोगोनि मोनसे सल' खोन्थानो सानदों। दानि नङा, गोदोनि जुगनि। बिसोरो मोनसे सहरनिफ्राय मोनसे सहराव थाबायनानै थांगासिनो दङमोन, माने एसे माने सुमसाम लामाजों आरो जे लामाजों जेबो भिर भार गैया, एकदम गावसोर गोजाल' आरो माने थाबायनानैसो थांखादों। माने हाग्रा हाग्राबारि, हाग्रा ओनसोल बिदिजोंसो थांदों। बेनिफ्राय बिदिनो बिराद फुरथि फुरथि रायलायलांदों, थाबायलांदों, रंजादों, माने आनन्द खालामलांदों आरो बिसोरो रायलायनायनि गेजेरजों। बेनिफ्राय सानजौफु जाबाय, ओंखाम उखैबाय। सानैबो टिफिन लांफाखादोंमोन। आराम बिफां गिदिरनि सायायाव बिसोरो टिफिनखौ दिहुननानै जाबाय। दाना ओंखाम जानायावबोथ' बिराद सावरायखादों। दाना बिसिनि सावरायनाया दाना मा जाखो? मोनसे बिसिनि गेजेराव दावरावसो जाबाय। दाना बिसिनि गेजेराव खोथाया गोरोबलायासै, दावराव जाबाय। बेनिफ्राय बिदिनो सासेया रागा जोंनानै, ओंखाम जाखांनानै सासेया रागा जोंनानै सासे लोगोखौ सोबा हरबाय। बेनिफ्राय बे जाय सोबा जादों, बे जेबो बुङासै। बे आरामसे एसे साइडआव थांनानै मोनसे गन लानानै बियो हाग्रायाव माने हायाव लिरबाय जे दिनै आंनि बेस्ट फ्रेन्डआ आंखौ सोबादों, रागा जोंनानै बिदि लिरबाय। बेनिफ्राय थाबायफिनबाय बै जे सहराव बिसोर थांनो नागिरदों। खिन्थु दानिया रायलायनाया बन्द' आरो सिगाङाव जेरखम एकदम जाब जाब थाबायदोंमोन ना, बिदि नङा। दाना सासेया आवगोलाव, सासेया उनाव, डिसटेन्स दं। बिदि थाबायबाय, थाबायै थाबायै थाबायनानै मोनसे फुख्रि मोनहैबाय। दा बेयाव दालां गैया। दाना बे फुख्रिखौ बारनांगौबा माने माबानानैसो बारनांगौ, दैजोंसो थाबायनानै बारलांनांगौ। बेबायदि बारलांनांगौ आरो सानस्रिनानै थाबायनानै। दाना जाय सोबादोंमोन, बे फटाफट बारहैनो हाबाय फुख्रिखौ। जाय सोबा जादों, बे दाना गोदोलांबायसो हाब्रुआव। बेयावथ' हाब्रु थायोना, बाहाय गोदोलांबाय। तखन बे हारसिं बिराद नाजादोंमोन, हायाखै। उनाव बे एकदम बाज्ल'थारनानै "बासाव, बासाव, बासाव" होनबाय आरोखि, "आंखौ बासायदो, आंखौ बासायदो।" तखन लोगोआ खोनाहैबाय। आरे, मोनसे हरबाय बे, आरे, आंनि लोगोआथ' दैयाव माने फुख्रियाव माबाबाय, गोदोलांबाय, बासायहैथारनांगोन आङो बेखौ होननानै बे जेरैखि जाया खारबोनानै फैनानै आखाइ खुनुरुखुम बिनि आखाइखौ हमहरनो मोननानै बेखौ लाबोबाय। तखनबो बे जेबो बुङाखै बै गब'नाया। तखन बे गब'नाया आरोबाव थांबावनानै मोनसे अन्थाइ, हारां हाथां अन्थाइ नागिरनानै दाना बे बिफाङाव लिरहैबाय। बिफाङाव लिरहैबाय जे आंनि बेस्ट फ्रेन्डआ दिनै आंखौ माने आंखौ खैफोदनिफ्राय बासायबाय। आं दैयाव गब'दोंमोन, आङो माने आंनि बेस्ट फ्रेन्डनि माने अननायाव आं बासिफिनबाय, थांनो मोनफिनबाय, नङाबाथ' आङो दिनै गैलामोन। बिदि बिफाङाव लिरदों। दाना तखन बै मानसिया दाना, जाय सोबादोंमोन, जाय बासायदों, बे लोगोआ माने मिथिनो लुबैबाय आरो, आरे आदसा, नों दहाय आं नोंखौ सोबाबा नों हायाव लिरहैबाय जे आंनि बेस्ट फ्रेन्डआ आंखौ सोबादों, आरो दा नोङो बिफाङाव लिरबाय। बिफाङावथ' लिरनो नाङा, बिफाङाव लिरनाया थिग नङा जाबाय आरोखि। खिन्थु नों दा लिरदों बिफाङाव जे आंनि बेस्ट फ्रेन्डआ आंखौ फुख्रियाव गब'नायनिफ्राय बासायबाय, आं नङाबा माने रैखा मोननाय नंलामोन। दा माबोरै जाखो बे खोथाया होननानै सोंबाय आरो लोगोनाव। तखन लोगोआ बुंबाय, आङो दहाय लिरदोंमोन हायाव। हायाव लिरनायनि खार'ना जाहैबाय जाहाथे बियो माने बार फैनानै, अखा फैनानै बे लगाय सुस्र'लाङो बारजों बा अखाजों। बेनिफ्राय आं दा बिफाङाव लिरदों। बिफाङाव लिरनाङा, आंबो मिथिगौ। दा खुनु जेबो बुद्धि गैया, ओंखायनो अन्थाइ थुख्रा लानानै बिफाङावनो लिरनो बायद' जादों। थिग नङा। आरो आं बेखौ मानो बिफाङाव लिरदों जे बे जाहाथे चिरस्थायी थायो। मानो आंनि बेस्ट फ्रेन्डआ आंखौ, आंनि लोगोआ आंखौ दैयाव गब'नायनिफ्राय बासायबाय। दा बे खोथाखौ आङो जाहाथे मालाबाबो बावा, जायनि थाखाय आं बेखौ बिफाङाव लिरदों। बेखौ आं मालाबाबो बावनो गोसो जाया, बावनाय नङा आङो। आंनि बेस्ट फ्रेन्डआ जे आंखौ बासायदोंमोन, बेखायनो आं बेखौ बिफाङाव एकदम लिरनायनि खार'ना बेनो। मानोना बेखौ आं बावनो गोसो गैया। आरो आं बै दहाय नों आंखौ सोबानायखौ आं गोसोआव लानो मालाबाबो गोसो गैया। बेखौ आं गोसोआव लानो एसेबो गोसो गैया, जायनि थाखाय आङो हायावसो लिरदों। दा बे सल'निफ्राय, बे फिसा सल'निफ्राय जों बेखौनो मोनथिनानै लानांगौ, मिथिनानै लानो हायो जे माने जोङो माने गावनि लोगोजों बा सोरजोंबा सोमोन्दोआ माबा मोनसे खार'नाव गाज्रि जायोबा बेखौ मालाबाबो गोसोआव लाबाय थानो नाङा, गोसोखौ गाज्रि खालामनानै लानो नाङा। बे मोनसे जे गाज्रि जाथाय जानानै थांबाय लोगोजों हक, सोरजों सोरबा न'खरनि मानसिजोंनो हक, अब्ला बेखौ जोङो लगे लगे बावनांगौ। जेरखम हायाव लिरनाया बारा गोबाव थाया, बियो गोमोरलाङो। दा बै बिफाङाव जेखौ लिरदों, माने आंनि बेस्ट फ्रेन्डआ जे आंखौ दिनै बासायबाय, बेखौ खिन्थु बावनो नाङा। मानोना बे मोजां हाबा, मोजांखौसो मानसिया सब समाय साननांगौ, मोजांखौ गोसोआव लानांगौ। दा बै लोगोआबो बे गावनि लोगोनि सिगाङाव बेखौनो बुंदों। आरो जोंनि थाखायबो बेनो माने जोंनि थाखाय बे मोनसे बिराद गिदिर गियान। जोङो बेनिफ्राय बेखौनो सोलोंनो हाबाय जे जोंबो रावखौबो माने बेबायदि सोरबा गाज्रि बेबहार खालामोबा बेखौ गोसोआव लाबाय थानो नाङा। आरो सोरबाया नोंखौ जुदि मदद होयोबा, रैखाथि होयोबा, खैफोदाव नोंखौ मदद होयोबा, बासायोबा, बेखौ मालाबाबो बावनो जोङो नाङा। बेखायनो सिमाना बुङो, बयजोंबो मोजां बेबहार खालाम आरो सोरबा खैफोदाव गोलैयोबा बेखौ बासाय, आरो सोरबाया नोंजों गाज्रि बेबहार खालामोबा बेखौ गोसोआव लाबाय थानो नाङा, बेखौ माफ हो, बेखौ बावगार, बै हायाव लिरनाय बादि, जाहाथे बारजों दैजों बे सुस्र'लाङो, बारजों बुखारलांजायो। एसेनोसै, गोजोन्थों। नोंथांमोना बेसेनखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम।